बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। मैया बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बारग' भलन्टियार फर्सनि सोद्रोमा बिथांमोनजों क'क्राझार बड'लेण्ड आलासि न'आव सावरायलायदों। बे सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बारग' भलन्टियार फर्सनि सोद्रोमा बिथांमोननि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनाय जागोन होनना खोथा होयो। बे सावरायनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे बिथांनि राजखान्थि बोसोनगिरि डक्टर बेरलाव कारजि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बोसोनगिरि मनीश्वर दैमारियाबो बाहागो लाफादों। ISPL आव बिटिआर हान्जानि गेदेर देरहानाय। थांनाय मोनायाव क'क्राझारनि KDSA गेलेग्रा फोथाराव जालांनाय ISPL नि मेचआ बिटिआर आरो चाकमा अट'नमास काउन्सिलनि गेजेराव जालाङो। बे मेचआव बिटिआरनि हान्जाया 11 गल सोनो हायो आरो चाकमा अट'नमास काउन्सिला लाथिख' एबा गलसेबो सोनो हायासै। बिटिआर हान्जानिफ्राय मनीश्वर मोसाहारिया गलसे, दिदोम हाज'वारिया 3 गल, जोंब्ला ब्रह्मआ 3 गल, मिथिंगा दैमारिया 1 गल, सोनोम बसुमतारिया 2 गल आरो फुंखा बसुमतारिया 1 गल सोनो हायो। बाक्सा जिल्लानि सालबारियाव बर' सेंग्रानि सोमोनांथाव थैनाय बर' सेंग्राखौ सालबारि बिष्णुपारा पकालागिनि भबिन बर' होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला भबिन बर'आ थांनाय सनिबार हराव गावनि सानै लोगोजों सालबारि बाजार आरो बर' बाजाराव लोक्षि फुजा नायनो थांदोंमोन। भबिन बर'नि सानै लोगोखौ खनिन बर' आरो चाइनिस बर' होनना मिथिनो मोननाय जादों। लोक्षि फुजा नायनानै हराव न'आव फैफिननाय समावसो बे जाथाया जायो। न'खरनि बाहागिया फोरमायनाय बादिब्ला भबिन बर'खौ बाहागिनि न'नि लांगोनायाव हुस गैयै थासारियाव गोग्लैना थानायखौ मोननानै देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। बे जाथायनि उनाव भबिन बर'नि बिमा बिफाया भबिन बर'नि सानै लोगोनि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर थिसनबायब्लाबो सानै लोगो खनिन बर' आरो चाइनिस बर'आ खारखोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय 14 अक्ट'बर खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टेङापारा वार्ड नम्बर 5 नि थागिबि महिम चन्द्र बसुमतारिनि गिबि फिसाज्ला पाठशालानि आनन्दराम बर' एकाडेमिनि BA 5 सेमिस्टारनि फरायसा 24 बोसोर बैसोनि कृष्ण कुमार बसुमतारिनि गोथै देहाखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बरगाव गरुफासा गामिनि लामायाव मोनाबिलि 9 रिंगा 45 मिनिट समाव मोननाय जाथायखौ क'क्राझार जिल्ला ABSUआ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों सोंखारियो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनानै संदानना दायनिगिरिखौ थाबैनो हमना आयेन बादि साजा होनांगौनि आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो पुलिस बिफाननिसिम गोख्रों दाबि दैखाङो। पृथ्वीराज नारायण देबमेट्सखौ थाबैनो ग्रेप्तार खालामनो आसुनि गोख्रों दाबि। थांनाय 12 अक्ट'बर खालाराव NLFनि नैथि गायसनथाइ सानाव पृथ्वीराज नारायण देबमेट्स बिथाङा बर'फोरनि सायाव बेरफ्रुसार बिबुंथि लाखिदोंमोन। बर'फोरा BTC आव भारतीय महरै फैदों, भारतीय महरै था। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जनजातिफोरा ट्राइबेल नङै मानसिफोरा भारतीय महरै थानांगोन, भारतीय जानानै अरायसम गलामी जानो नांखागोन ट्राइबेलनि सिङाव होनना पृथ्वीराज नारायण देबमेट्सनि बेबादि बिबुंथि लाखिनायनि उनाव मैया उदालगुरि टंला आसुआ पृथ्वीराज नारायण देबमेट्सनि मुसुखा सावनानै बिथांनि हेंथायै सोमावसारदों आरो थाबैनो जुदि बिथांखौ बिटिआर सरकारा हमनानै बिथांनि सायाव गोख्रों राहा लायाब्ला BTCनि गुबुन गुबुन आफादफोरा ज' जानानै लामायाव ओंखारबोगोन आरो जनजातिफोरा मा खालामनो हायो बेखौ देखायगोन। थाबैनो ग्रेप्तार खालामाब्ला जनजातिफोरा मा रुप लानो हायो बिनि फिसा नुथायखौ दिनै देखायबाय होनना टंला आसुआ गोख्रों बुंथियो। आसामनि तिनसुकिया जिल्लायाव फिसाया गावनि प्रेगनेन्ट बिसिखौ बुथारनानै दैमायाव गारहरो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला गरामारा गामिनि 23 बोसोर बैसोनि शेहबाज महामातआ 20 बोसोर बैसोनि काश्मीरा खातुनखौ थांनाय मे दाननि 16 खालाराव हाबा लादोंमोन। हाबा लाखांनायनि उननिफ्रायनो शेहबाजआ गावनि बिसिनि न'खराव थायोमोन। नाथाय थांनाय 2 अक्ट'बराव शेहबाजआ गावनि न'आव थाङो आरो 7 अक्ट'बर खालाराव हर गेजेराव बिसिखौ फन हरनानै लामायाव फैनो होनानै बाइकजों बिसिखौ सांदाम बाइपाससिम लानानै थाङो आरो बुथारनानै दिब्रु दैमायाव गारहरो। बे जाथायनि उनाव हिन्जावनि न'खरा एफआइआर होनायनि उनाव पुलिसा शेहबाजखौ खायो आरो हिन्जावनि गोथै देहाखौ बोखाङो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।